सान्दुं गोसायाव आइसक्रिम बेफारि फैदोंमोन ओमफ्राय लाखिनानै जाबाय गरमनो बेसेबा गोबावदो लुगैनानै दिनै गोथाव आइसक्रिमा आइसक्रिमा फैदोंमोन आरो थेवबो बाटि गैयामोन बाटिखौ आं जि गोथाव मोनखायो नालाय दिनै बाटिखौ फैनायखाय लाखिबाय जानोसै आरो लोगोफोर Bati yang nabu. Jebay babu, anu isi hot. Ani isi hot. Babun kawan si. Baba jago naik ni isi jani ba. Kau na neng tanda ni bara jana deh. No. Siling lagi babu ah, malam deh, betul nama kesana, mana tu bang? Kim jadi apa? Gediang kamu. Ini gediang nak. Betul. Apa masih lagi le? Lagi perjalanan baik, lugu ini. आइसक्रिम लुगैनानै दिनै मोनजाबाय जोबोद गोजोननाय मोनबाय गुसु मोनलायबाय थान्दानो गरमाव आइसक्रिम जाना गोजोननाय मोनलायबाय सोलादो गलांजोब्बाय बोहैलांजोबसिगोन लों रोसिया लोंदो खुरैजों लों रोसि जाजोब्बाय नोंनिया गलिलांजोब्बाय थाब थाब जानांगौ नै लोगोफोर जोंहानि न'आव दख'ना दुखानि फैदो मोजांबो लाबोयो नायनो हागोन लाखिखादो मोजां नुदो रुलेसनि दख'ना बेसे किमान itu किमान itu langga tuh 600 मोजां नुदोलाय मा मेख्ला दख'नाया मोजांथार गुरैमोन 250 मानि आंनाव जागौमोन आरो 150 बा लाखिगौमोन 200 टाका मोजांमोन ना गुरै गाननो आराम जागौमोन आरो गरमाव माथा रखम गुरैनो मा ब्लाउस खालिबो दङ नै मोजां इबो मेख्ला itu 80 টাকা tuh itu 80 টাকা मेख्ला सादोर न'आव गानजाया मायाव गानजाया इफोरखौ राव नायनो हाथारलां आं रुलेसनिखौ गरमसो मोनखानोसै दख'ना बेफारि गामसालाय मा गामसाइले मुस्रि गोबा सामसुर गेस बिरखारलायनाय स्ट्रं इसोरनिया गानो जोंनिया गरमसो जायो Nelarin magos ko nang ba? Ki luar gara. Lay bisa ya. Kay goro mo roles ka nang nanggo. Ba, nelarin manang ba? Nangan.
दायो गरमाव फाग्ला गोजां बोथोराव गाननो नागिरो फिसाथार नोङो जाखागोन किमान 60 টাকা হ্যাঁ 60 টাকা আড়াই টাকা आरो टाका वा गोबावनिखौ Bol bagan ko mo na laki ko mo na. এই তুই ভিগল কৰি দি